Nih dakhlinya extend जानाया nih. Nih गारिया मारै बायदि nih सिगाङाव ना लोरि जोब्बाय गासिबो गेप जादों nih बेफोर गेप लोरि जोब्बाय औ नैफोराव गेप जादों गारि मोनसे फैबाय थादोंमोन आरो खिन्थु बे मानसिया बेखौ साइड होनायावनो आंथिं सौफैबाय हेलौ wow guys welcome back once again आरोना तलगफोर बराय फैलायबाय दिनै बे गोदान भिडिअ तलगफोर दायो थांनाय दा आङो हाथायाव मोननैसो खामानि दङ मोननैसो माल बुस्थु लायनांगौ ओमफ्राय मोनसे हाबायावबो थांनो दं आरोना माने नैबेनो फार्स्ट हाबा जागोन नै बोसोराव माने स्टार्टिं जानाय आरोना नांसिमा मोनजायोना ओमफ्राय लोगोफोर माने थांनाय भिडिअआव आं जे थांदोंमोन ना आं जे भिडिअ बनायदोंमोन जे जुबिन गार्गनि बार्थडेआव जों थांनानै मायाबिनि मेथाइजों खनहैदोंमोन बेयाव माने गोबां नङा मोननैसो माने नेगेटिभ कमेन्ट फैदों आरोना नेगेटिभ माने सोरबा बुंदो जे बर'फोरा गुबुनखौ बज'बो गावनिखौ नागारो होननानै आरोना फार्स्टथिं बुंनो थाङोबा नंगौ बाथ्राया नंगौ माने प्रायानो माने जोंनि लेजेन्डारि आर्टिस्ट माने फैलाव बसुमतारी बिथांखौबो माने मान होजानो लुगैदोंमोन खिन्थु बिथाङा जेरैबायदि मान मोननांगौ बेबायदि बिथाङा दासान्दि मोनाखै फैलाव बसुमतारी बिथाङा माने सासे ग्रेटेस्ट सासे लेजेन्डारि आर्टिस्टमोन दे बर'नि थ' बिथांखौ माने गुबुनफ्रा मान होखायानोसै जों बर'फोरानो माने बिथांखौ माने नांगौ बायदि मान होनो जों रोङासै आरोना गुबुन हारिजों माने जोङो दासान्दि माने सोलोंनांसिगोन आरोना माने जुबिनखौ गावसोरनि हारिया ओरैबायदि माने भगबान बायदि मानिदोंना आरो जुबिना गावसोरनि हारिल' नङा बिथाङा माने अल इण्डियानि सासे माने डायमन्डमोन बेयाव जोङो बर'फोराबो माने बिथांखौ फुजिफादों जे बिथाङा माने बर' हारिनिबो गोबां माने बिहोमा जोंनि कालसाराव बिहोमा होबाय नालाय थ' बिनिखायनो फुजिफादों आरोना बेयाव रावबो बिदि धोरोम हारि लानानै बिदि माने साननाङा आरो जुबिननि बेलायाव जुबिननि बेलायाव गुबुन मानसिखौ मिथिया खिन्थु जुबिननि बेलायाव बिदि साननाङा आरो आंनि मथेबा खिन्थु जोङो सोलोंनांसिगौ जे गुबुन हारिफोरा गावसोरनि आंगो मानसिखौ ओरैबायदि माने गोसो गोरबोनिफ्राय ओरैबायदि माने सनमान होयो थ' बेबायदिनो जोंनि लेजेन्डारि आर्टिस्टफोरखौ बिदि माने जों सनमान होनो जों रोंनांगौ आरो दासान्दि जोंनि गेजेरावबो दासान्दि गोबां माने लिभिं लेजेन्डारि आर्टिस्टफोर दङ थ' बिथांखौ जों लिभिं समावनो थांना थानाय समावनो माने जोङो बिथांमोनखौ माने थोजासे जों खनमान रेसपेक्ट होनाया माने जोंनि दायथ' आरोना थ' फैलाव बसुमतारीनि सायावबो माने आं खावलायो जे गभर्नमेन्टआ बिनि सायावबो माबा मोनसे माने बिथांनि सनमान महरै माबा मोनसे बिनि सायावबो माबा मोनसे बनायगोन आं बेखौनो आसा फारियो जोंनि दासान्दि बिटिसि गभर्नमेन्टनि सायाव आरोना आं बेखौनो बुङो आं बिनि सायाव आरो जेबो बुङा रावखौ बुजायनो थाङा आङो माबा मोनसे बुजायनो थांबा खिन्थु गाज्रिसो मोननाय जाखायो बिनि खारना रावखौ बुजायनो हाखाया आजिखालि थ' लोगोफोर जियानो जायामोन दायो थांसै हाथायखौ एसे देखायनोसै आं बिनिफ्राय सिदा जों थांसै हाबा जानो लेट्स गो थ' लोगोफोर दायो आं नै ओंखारलांसै लेट्स गो ओइ नै गेटआ बन्द'सो बेखौ आं बोरै खुलिनो मिथिबाय बेखौ डाइरेक्ट एगारबाय रावखौबो नाङानो गेट खुलिनो जास्ट होनदो येस जाबाय सम लेट्स गो थ' लोगोफोर नै नैबे जाबाय भेरगाव बाजार नैबे माबाखौ जायो हुनिबारै जायो अनलि हुनिबार बाजारा जोबनोसै नै माने थाब जोबो आरोना 12टाफोरावनो जोबखायो नै पेकिं जाबाय नै जोंनि भेरगाव बाजार नै दायो सफैबाय नै जाफैदों आब' हेल' आफ्टार लं टाइम होनदो बिराद गोबावनि उनाव गोरबोनि ब्लगाव इस नै आयै नै जोंहा प्रेजेन्ट लाखाबाय नै नैबेनो हाबा थिलिया नायनोसै आंनियावबो नैबेनो फार्स्टलाय हाबाया नै बोसोराव आरो ने जाबाय हेल' वाव जाखांबाय जायाखै ने जमा जानोसै लोगोफोर नै हाबानि सिङाव बायल'फोरा दोङो बिसा बिदा सारा जायो ने सारा जायो ने आदा काजिन ब्रादार काजिन खाके जायगा भी क्या है अमा oh my god दाउ बेदर बरिया बरिया पनीर बरिया मा जायो okay बरिया everything is done माने here आलासिफोरा नै कपि दाउन फैदो सिंगेल ग्रुप खानाय सिनाया खावब्लाब्ला जाबाय नै जिर' मारिनानै हेल' बिथांनिबो हाबा फैगासिनो र' मोनजासिगोन मा होनदों साफा नङा होमबा साफा इनसन साफा नङा ओरैबा तलगफोर नै दासो ओमफ्राय जुरिया मोना माने आब' गुमैदो आरो ना माने एसे लेट जाबाय बिसनिया मोनसे माने कपिराइट गोनां सं मोनसे दामबाय थादोंमोन थ' बिनिखाय आं भइसखौ होआसै आरो ना नै ओमफ्राय नैबेनो आइया होबाय प्रेजेन्टखौ नैबेनो जाबाय खैना
नै खैनाया बिराद समायना ओमफ्राय नैबे जाबाय दरा आरोना नै थ' नै दा जों जानोसै ओंखाम जागासिनो नै बरिया आरो नै ना मोनदो अमानि बे दाउ निमे दाउ मा नाखो फै अमायानो ने दे लागाव तलकफोरजों बेबायदिनो माने बहुत जाबाय लोंबाय नैबे फार्स्ट हाबा नैबे बोसोरनि आरोना बिराद हेभि जाबाय खिन्थु अमा बेदरखौ खेबनैबो होखादों ना ओमफ्राय नै दायो इलिसाबो मेथाइ खनगासिनो आङो कपिराइट फैगोन ना बिदिखाय होआसै आङो बिराद इन्जय खालामबाय आरोना नै बिराद नै दाखालिनिया एक्सिडेन्ट जानाया नै गारिया मारिया बायदि नै सिगाङाव थाप्रि गारि जाबाय आरो थाप्रि गारि नै इसोरनि अननायाव बर'बो जायासै जास्ट साखाव नांबाय ना साखाव नांदो ओमफ्राय साखाव नांदो नै न' खाथियाव माबाबो निफोरनि माहाय माबा जादों ना लोरि जोब्बाय बियो माहाय गेप जादों नै निफोर गेप लोरि जोब्बाय औ निफोराव गेप जादों खुलि फुनजोबनानै बहायनो एसेम्बल माने गारि मोनसेया बुंनाय जायाखैमोन ना बेनि भिडिअखौ गाज्रि नायदों मिथिदो खोमा माने आबौ ब्रेक हमबाय बेयाव मोनसे गारि दंमोन ब्लक जादोंमोन ना टार्निंआव ब्लक जादोंमोन दै लाखिना दोनदों टार्निंआव ओमफ्राय आङो नै खाव दोङो खिन्थु ब्रेक हमनानै आङो इथिंनिफ्राय बिराद स्पिड गारि फैबाय थादों ओमफ्राय गिनानैनो थादोंमोन आङो खिन्थु बैथिं मोनसे लामा बेबो लामा दंबावो इथिं ओरै फैनाय दङ आरो खिन्थु बेथिं फैनायाव गारि मोनसे फैबाय थादोंमोन आरो खिन्थु बे मानसिया बेखौ साइड होनायावनो आंथिं सौफैबाय बेखम टाइपनि जादों खोमा आंखौ नुवाखैमोन खोमा बियो बारा अभार दानद्रायबाय बियो बेखौ बारा अभार दानद्रायबाय ओमफ्राय आंनियाव सौफैबाय आरो गावबो बिराद अभार स्पिडमोन नालाय गावबो एकदम डिसपेरेन्स जानानै बेसेबांबा गोजान लासै सुस्रायलांदों आरो बियो बेनिखायनो बुङो आं फंबायमोनखौ खानैसो बिराद गारि दाब्रा दोङो ना नखाय मा जायो नखाय नै मानसि मोजांखौसो माबा खालामो बे स्पिडआव फायामोनबा आंबो बिदि जानाय नङामोन आंनि गारियाव बिदि बायनाय नङामोन आरो गावबो बिदि गिलिनानै जखम जानाय नङामोन हेलमेट गैयाबा खोमाथोमा जिलांगौमोन बियो ओरैबायदि स्पिड माने पाखा आलियाव ओरैबायदि स्पिड ओरैबायदि सुस्रायलांखादों इसने बोलता हूं मैं प्लीज स्किप ओभार स्पीडिं मा बुंगोन दा मानिखाया बुंबाबो बुजिखाया बुजि हागोन नङा होमबा लेसनदो बुजिबासो मानसिफ्रा मिथियो लेसनदो आरो बैसो जाबा मिथिलांखायो अट'मेटिकेलि खिन्थु बे लेसन मोननायनि सिगाङावनो माने बुजिनाया मोजां आरो बाथौ बुंगोन नङा होमबा बेखौनो बुंसै आङो नै दायो आबौ फैदो न'आव दायो थांसिगोन न'आव दसे आरो हाबलांदो आरो हाबाया माने न'नि खाथियावनो ना नै जा बिमाया बिराद रोगादो मा लाबोदो बन एसे गोलाव बारियाव जा बिराद बन गिलिनो थायो बिदिनो माने लाइबानो मोनो आरो ना टेनसन गैया बननि थाखाय नाय ना दा गोजां बोथोर मोनफैबायना अर सायनाय मा सायनाय टेनसन गैया आरो ना बननि राजा बन नाङोबा नोंथांमोना कल खालामबानो जाबाय ने आदि दानना लांफाय आदिसो एसे गोजानलै बोरै आदि दाननानै फानगोनलै आदि नङा फानगोन नोंथांमोना आजिखालि दिनाव सोर बन बायोलै तलबो दिनै भिडिअआ ओमफ्राय नैबे जाबाय नेक्स्ट दे आरो ना ओमफ्राय आबौ मामिया फैदोंमोन आरो थ' बे थांबाय दसे हाबलांबाय बिसोरो थ' बेखिनियानोसैमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे अके थ' बेखौनो बुङो लोगोफोरा आङो प्लिज अननानै माने आंनि फंबाय बिनानावथ' नङा मेनलि फंबायमोन एसे माने गारिफोरखौ एसे सामालके सलायो आरो ना माला मा जायो जेबो बुंनो हाया नै आबौआनो माने बे ब्रेक हमाबा बिदियाव माने गारिनि सिगाङाव नाङालासिनो बिदि मोराव नांनायाबा मा जागौमोन बेबायदि आरो ना बाथ्राफोर फैयो बेनिखायनो माने प्लिज सेफ राइड जाय बुजियो बुजिखाया नङा होमबा जाय बुजिया बुजिखाया बुजिनाबो लाब गैखाया बेखौ मिथिनायालाय होमबाबो नोंथांमोना जाय दासान्दि साफ्रेयो एक्जस्ट लगायनानै एक्जस्ट हाख'नानै जाय प्लं खालामो नोंथांनि बैसोआ दासान्दि बेसेबां 16-17 इयार्स हाइस्ट 20 इयार्स नंगौ नङा थ' नोंथांमोना 25-30 बोसोर जादोंबा माने गावनो लासिगोन आरो ना आं गोदो मा खालामोमोन रायजोफोरखौ ओरैबायदि आङो माने खस्थ' होयोमोन गामिनि मानसिफोरखौ खस्थ' होयोमोन मा सानो मानसिफोरा बेनिखायनो माने थाब बुजिया मोजां आरो ना माने बेखौनो बुंसै नङा होमबा प्लिज सेफ राइड साखावनोबा साखाव माने अपेन एरियायाव साखाव अपेन हाइवेफोराव साखाव हाइवेफोराव मिथिया मा बुंनो जोबोर गोसा हायो जों जेखिजाया बबेबा राइड थांदोंबा जोंबो हमना ला 80-90आव थांनाय जायो हाइवेआव दे फुल 4 लेन हाइवेफोराव 6 लेनफोराव खिन्थु गामि एरियाफोराव बिदि जों मालाबाबो गोसा होआ आरो ना होनोबो नाङा लोगोफोर नेक्स्ट लोगो मोनसै बाय बाय